गथ'फोरनो ओंखाम होनो हानानै गोजोननाय मोनदों। लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आरो दिनै जोंहा एवारनेस अन ड्राग्स एन्ड एल्कहलिज्म अर्गानाइजेशन इउथ कमिटि BBCA बामोनगाव गेजेराव जादों। बेयावहाय गासै धेकियाजुलि एरियानि लाइमोनफोर आरो बामोनगाव एरियानि लाइमोनफोरा गोबां बेबायदिनो अनजिमानि बाहागो लादों। गासै बेवहाय 900निबो बारा बेबायदि लाइमोनफोर आरो बेबायदिनो पेरेन्टसफोर दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। बेवहाय दिनै बेबायदिनो ड्राग्स आरो एल्कहलिज्मनि सायावहाय सावरायगोन। बेनि सांग्रांथिनि सायावहाय जों माबोरै सांग्रांथि जानानै थानाया मोजां, बेयो मा खालामो, ड्राग्स आरो एल्कहलिज्मा जोंनि सायावहाय बेसेबां बियो दा गोहोम खोख्लैगासिनो दं मानसिनि जिबनाव आरो माबायदि जालांनो हमदों, बेनि सायावनो गुवारै सावरायगोन। बेवहाय गोबां बेबायदिनो इन्टेलेक्सुवेल बेबायदि माखासे दैदेनगिरिफोर दङ आरो गोबां बेबायदिनो सोलोंथायाव दावगाफुनाय लाइमोनफोर गोबां बाहागो लाफैदों। नोंथांमोना नायलांनो हागोन दिनैनि प्रग्रामाव माबायदि जादों फारि फारियैहाय। अब्ला नायलांदो लोगोफोर। दा बे गुबुन गुबुन रोखोमनि जोंनि टेनसन एल्कहल बाहायनानै जोंनि स्ट्रेस, जोंनि लनलि, जोंनि टेनसननिफ्राय जोङो फुलि जोङो हमनो हागोन। जों गावखौनो गाव जोङो कुइसन खालामो। जेब्ला जोंनाव टेनसन फैयो, जेब्ला जोंनाव ब्रेकआप जायो, ब्रेकआप माने नागारलायनाय, जेब्ला लनलिनेसा फैयो, जेब्ला एंजाइटि जायो, स्ट्रेसआ सफैयो, फेलियर जायो, लस जायो, अब्ला मा ड्रागआ जोंनि सलुसन ना? ड्राग बाहायनानै जों बेनिफ्राय बारग'नो हागोन ना? आस्क योरसेल्फ। जों गावखौनो गाव जों कुइसन खालामो। हयथ' दान्दिसे सम, कुछ घन्टा, माखासे घन्टाफोर नोङो बेनिफ्राय एसे नोङो खम मोनगोन, नोङो एसे नोङो बावगारगोन। नाथाय जेब्ला ड्रागनि निसाया जोबगोन, जेब्ला एल्कहलनि निसाया जोबगोन, अब्ला आंनियाव मा जागोन? आङो मा जागोन? जोङो गावखौनो गाव जों कुइसन खालामो। आस्क योरसेल्फ। टेनसना बयनिबो थायो। लाइमोनफोरनिख्रुइ टेनसना बिमा बिफानाव बांसिन थायो। टेनसना बयनिख्रुइ बांसिन बिमानाव थायो। आरो बांसिन खामानि मावग्रा, बांसिन लेबार खालामग्रा होननानै बुंब्ला बिमा। बिमानाव पुरा एंजाइटि, पुरा टेनसन, न'खरनि थाखाय, फिसाफोरनि थाखाय। सानसेयाव 18 घन्टा, 16निफ्राय 18 घन्टासो खामानि मावो जोंनि बिमा। बयजोंबो मोजाङै मोनसे डिसकास खालामनाय आथिखालाव जों पेपारबो पास खालामनानै सोरबा पइन्ट होनो जों बेखौ खोनासंनानै बेबायदिनो जादों। बेवहाय जोंहा फार्स्ट जेनेरेल कुइसना जादोंमोन जाहैबाय नोंनि लोगोआ ड्राग्स लानो थिनोब्ला नों मा खालामगोन होननानै।
नोंनि लोगोआ ड्राग्स लानो थिनोब्ला नों मा खालामगोन होननानै जोङो कुइसन जादोंमोन बेनिफ्राय जों पेपारखौ पास खालामनानै मानसिफोरनिफ्राय जों सोंनानै मोनदों जाहैबाय सासेया ओरैबायदि बुंदों सासे ख्रिस्टियान लाइमोन जानायखाय बाइबेलनि बिथोन बायदि माने बिसोर काउन्टार होगोन होननानै बुंदों ओमफ्राय सोरबा सासे होनदों गोरायैनो न' बुंगोन आरो ओमफ्राय एन्सारखौ आं होनि जेसेबां हागोन आं एसेबां ट्राइ खालामगोन सारा बुंदों जाय उन्दैफोर एबा जाय मानसिफोरा गोजान जायगायाव फरायनो थाहैयो सारनि बुंनायखौबो एसे मिस्टेक मोनदों आङो जाय स्टुडेन्टफोरा हस्टेलावहाय थाहैगोन बिसोरो गावसिनि मण्डलियाव फैनो हायाब्लाबो बिसोरो गुबुननि गिर्जायाव थांनानै सोलोंथाइफोरखौ लाहैनो हागोन नोंथांमोना बेवहाय जेबो मुलाम्फा गैया नोंथांमोना माबायदि खोनासंगोन बेवहाय खिन्थु फोरोंगिरिया जोंखौ फोरोंलांदोंमोन बेहा माखासे मुलाम्फा दङ जोंहा बे माबाफोरा मा होनोमोन ड्राग्स बेखौ जेब्ला नोङो मेडिकेल पार्पसाव बाहायगोन बेयाव मुलाम्फा दङ दे बेखौ जों मिथिनाया मोजां नोंखौ अपारेसन खालामनोब्ला गोथां गोब्राम हाखावगोन ना उदैफोरखौ हाखावा ना नोंखौ सालायगोन हास'नायनि अपारेसन खालामोब्ला मा खालामगोन बरा बदि खालामो दा नैबेफोर माखासे मेडिसिन ड्राग्सफोर आरोखि जायफोरजों माखासे बेनिफिट्सफोर जायो बेखौ जेब्ला नोङो मिसइउज खालामो अब्लासो बेखौ ड्राग्स एबिउस होननानै बुंदों होननानै बुङो होननानै दहाय फोरोंगिरिया बुंदोंमोन जोङो क्लियार जाफैबाय क्लियार जाबाय दा अके आচ্ছা दे सारनि बुंनायनिफ्राय आं मोनसे आरोबावहाय टाइम लाबावनाय जाबाय जोंनि कुइसनाव नों सानो नामा मानसिफ्रा देहायाव ड्राग्सखौ लानाया माबाफोर मुलाम्फा दं जों मुलाम्फा दं होनब्लाबो जों बेखौ लिरोब्ला सारा कुइसनखौ सोंबावगौमोन जोङो जाहोनफोर गैया होनब्लाबो सारा बे कुइसनखौ सोंबावगौमोन इट्स माय अबजेक्शन सारा मा बुङो बेखौ दहाय जोंनि चिफ गेस्टआ होनलांदों सारा खारिखौनो बुंदों मोनथाम मोननै मुलाम्फा दङ जोङो बेखौ लिरोब्लाबो सारा बेखौ सोंखागौमोन बेखौ लिरब्लाबो सारा बेखौ सोंखागौमोन जायखिजाया नाथाय खोथाया ओरैबायदि जों दहाय सोलोंनो मोन्दों बेखौ जोङो मेडिकेल पार्पसाव सारा कुइसन बारा सोङाबानो जाबाय एसे नार्भास मोनगासिनो आरोना दा फार्स्ट कुइसना जाहैबाय नोंनि लोगोआ ड्राग्स लानो थिनोबा नों मा खालामो फार्स्ट पइन्टआ जाहैबाय आङो गोरायैनो ओहो बुंगोन सेकेन्डआ बेखौ आं लिराखै आंनि लोगोफ्रा आं खोन्थाबाय आं लिरबाय बेयाव आङो बेखौ ड्राग्सनि बारै बुजायगोन ओमफ्राय थार्ड पइन्टआ जाहैबाय आङो आंनि ओहो बुंनायनि जाहोनखौ खोन्थागोन आरो फोर्थ पइन्टआ जाहैबाय आङो बेखौ आंखौ ड्राग्स बाहायनो दालें बुंगोन आरो फिफ्थ पइन्टआ जाहैबाय बियो आंखौ लेंथाबबाबो आङो आंनि गोसोखौ हमथाना थागोन ओमफ्राय सिक्स पइन्टआ जाहैबाय बियो लेंथाबोबा आं बेखौ बाइबेलनि गोसोखांहोगोन आरो सेभेन्थ पइन्टआ जाहैबाय आंनि आइ आरो आफाया बादा होनायखाय आं लाया होनगोन ओमफ्राय सेकेन्ड कुइसनाव आं थांदोंनि कुइसनखौ आं फरायनोसै ड्राग्स लाग्रा सुबुं माहारिनि गेजेराव मा गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दं आं एन्सारखौ फरायनोसै एसे थमनानै होदो ड्राग्स लानानै सुबुंफ्रा गावबा गावनि देहाखौ गाज्रि खालामना लागासिनो आरो सेकेन्ड पइन्टआ ड्राग्स लानानै सुबुंफ्रा नखरनि रांखान्थि एबा फाइनान्सियेल बिनि रांखान्थिखौ फोजोबना लानाय जायो आरो थार्ड पइन्टआ ड्राग्स लाग्राया बिमा आरो बिफाखौ दुखु होनाय जागासिनो आरो फोर्थ पइन्टआ ड्राग्स लानानै सुबुंफ्रा आथिखालनि समाज एबा एनभाइरनमेन्टखौबो गाज्रि खालामफागासिनो थेंक इउ आङो थोंजोङै नोंथांमोनखौ हगारहरग्रोनायसै आंबोथ' दहाय एसे बुंखाबाय नालाय
अन्नानै सोरबाफोर माबा मोनसे कुइसन्सफोर बिथांमोननो होनो गोसोब्ला होदो बे समाव। जानो जाहैबाय नोंनि लोगोआ ड्राग्स लानो थिनोब्ला नों मा खालामो? ओमफ्राय जोंनि ग्रुपनिफ्राय होनदों डाइरेक्टनो आंनि लोगोआ ड्राग्स लानो थिनोब्ला आं लाया। आरो सासेया बुंदों जाहैबाय लोगोआ ड्राग्स लानो थिनोब्ला आं ड्राग्स लाग्रा लोगोजों थाया आरो आं बेनिफ्राय गोजान जागोन। आरो सासेया बुंबावदों जाहैबाय जोंनि ग्रुपनिफ्रायनो ग्रुप 5 निफ्राय लोगोआ आंखौ ड्राग्स लानो थिनोब्ला आं माखासे बाइबेलनि बाथ्राफोरखौ गोसोखांनानै आं ड्राग्सखौ लानाय नङा। आरो जोंनि ग्रुप 5 आव मोननाय कुइसननि एन्सारा जादों जाहैबाय कुइसनखौ फरायग्रोदो नोंसिनि कुइसनखौ ड्राग्सखौ नोङो मा जिराद होननानै मोनथियो? बे कुइसन 1नि ड्राग्सखौ नोङो मा होननानै मोनथियो होननायाव लोगोआ बुंदों जाहैबाय ड्राग्सखौ मोनसे फेग्रा मुवा एबा बेसाद होननानै मोनथियो। आरो नाम्बार 2 दं जाहैबाय ड्राग्सखौ लायोब्ला जोंनि देहा एबा मोदोमफ्रा खहा जायो। नाम्बार 3 आव दं जाहैबाय ड्राग्सआ जोंनि गामिफोराव एबा समाजाव माखासे आबहावाफोरखौ गाज्रि खालामो। नाम्बार 5 आव दं जाहैबाय ड्राग्सआ मोनसे थैनायनि लामा। आरो कुइसन मोनसे दंबावो जाहैबाय बिदिनो माने फार्स्टआव सोंदोंमोन जाहैबाय ड्राग्सखौ नोङो मा जिराद होननानै सानो एबा मोनथियो? ओमफ्राय मोनसे कुइसना आरो ड्राग्सआ मा रोखोमनि दं? ड्राग्सआ गोबां रोखोमनि दं, बिदिनो बिलाइ रोखोमनि दं, गुन्दै रोखोमनि दं, माने गुन्दै माने पाउडार जायखौ जोङो मोनामसुयो, माने जोङोथ' बिदिनो ड्राग्स लाग्राफ्रा मोनामसुनानै लायो आरो ड्राग्सखौ। आरो ड्राग्सआ इन्जेक्सन रोखोमनि दं। एक्चुअली बिथांमोनाबो बांद्राय खोनासङाखै दां। दहाय ड्राग्सनि नामफोरखौ बुंदोंमोन दे आलासि बिथाङा माखासे, जेरै हेर'इननो माबा माबि बुंलांलायदोंमोन नामा? बुङाखै? बुंदों। ओमफ्राय ओरैनो सादारन कुइसन फिसा हागोनदा? अके। नों गावखौबो उन्दै सानो नामा? साना। साना, खिन्थु नोंसिनि ग्रुपआव नोंजों समान प्रमान गोजा दंजोबो, होमब्लाबो नों माबोरै थगाय बेखौ उन्दै होननानै? माने जोंनि ग्रुपआव जानांगौ बारा साननो हानाय मानसिफोर गैया। दायो जोंहा ओंखाम जानायनि सम जाबाय। ओरैबायदि सान्दुं गोसा आरो गरम बोथोर। ओरै सारोमनानै ओंखाम ओंख्रि खुरनानै हरनो थाखाय रेडि जानानै दङ। गासैबो थाइखा एरियानि आरो बांग' एरियानि लाइमोनफ्रा फुरबानिनो हानजा फैगासिनो दङ ओंखाम जानो थाखाय। नोंथांमोना नायलांदो बेसेबां लाइमोनफ्रा बाहागो लादों। बयनिबो थाखाय खनसेयावनो माने जाहोजोबनो थाखाय बेबायदि डाइनिं टेबोलखौहाय बेबायदि रेडि खालामनानै दोननो हास्लाबाखिसै। माने आसा खालामनायनि बांसिन माने हिउज बेबायदि लाइमोनफ्रा बाहागो लाफैदों। जोङो ओरैनो आसा खालामदोंमोन 500निफ्राय 600सिम, नाथाय 800निबो गोजौआव माने 1000सिम बेबायदि पेरेन्टस एबा गार्जेनफोरजों लोगोसे बेबायदि दिनैहाय साफिसियेन्स खालामफैदों लाइमोनफोर आरो पेरेन्टसफोर। जोबोद मोजां गोजोननाय बयबो नायदो नोंथांमोना माबायदि नाजानानै जादों। बिसोरो ओंखाम ओंख्रि खुरनायफ्रा जाहैबाय थाइखा एरियानि सेक्रेटारि। खस्थ' लानानै खुरगासिनो दङ। ओरै बांग' एरियानि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, लोगोसे ट्रेजारार, माखासे दैदेनगिरिफ्राबो गोबां बेबायदि खस्थ' लागासिनो दङ। जोंनि SSP बिफानफ्राबो
गोबां खस्थ' खालामगासिनो दङ नोंथांमोना नुलांबाय थागोन बिथाङा गामगाव एरियानि प्रेसिडेन्ट आरो SSB मेंलायखाबाय एफाराब गरमावहाय दिनैनि बायदि साबसेसो मानसि जादों मोजां गैया साबसेसो हाजारनिबो बारा एवारनेस प्रग्राम एफा गरमावहाय सार्भ खालामनांगौआ सारखांबाबोथ' बिराद खस्थ' मोनबाय नै गुबुनफ्रासो दा गोबां लेबार लाखादों नामा लादों नै जोंनिनो सेंग्राफोर लागा मावथि आदसा एकदमबारे प्रमटारफोर एभेन्जेलिस्टफोर एरियानि दैदेनगिरिफोर बिसोरनो जोबसै गासिबो ओरैबायदि गरमाव ओंखाम नाजावनानै जानांबाय नै गोबां गार्जेनफोरबो फैदों इउथ्सफोरखौहाय दायथ' लानानैहाय बाहागो लाफैबाय जोबोद मोजां मोनदों जागासिनो दङ माखासे जाखांबाय ओरैबो गोजौआव जागासिनो नै Adan himya मेंबायना मेङाखै हाबाब जाला नै बिराद गरम जाबाय जोबनो थाङा नै दासिमबो फैगासिनो दं दे बुरजा बुरजा सार बिस' औ दे माबोरै मोनदों ओंखाम खुरनानैहाय एकदम बरिया एफाराब सान्दुं गोसायावहाय हादों एकदम हादों बिराद गोसोआ मोजां मोनदों बेनो आंनि थाखाय फार्स्ट टाइम आदसा माने गथ'फोरनो ओंखाम होनो हानानै गोजोननाय मोनदों औ जानाय लोंनायफ्रा माबोरै जादों एकदम बरिया खुनु सिन्था गैया बयनोबो समान रानजोबनो हादों एकदम समान आदसा दायो जोंनि थेखाजुरा एरियानिफ्राय आरो बामगाव एरियानिफ्राय माखासे दैदेनगिरिफोर बाहागो लाफैदोंमोन बिथांमोना ओंखाम जाबाय अब्ला बयनिसिमबो गोबां साबायखर थाबाय दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय इसोरा साफ्रोमबो बोर होथोंसै थेंक इउ